Hello everyone, welcome back to my Mediyon Borgoary YouTube channel. Ang channel nonton kasihku bye. Jadi yang kita kayak special day ada na, special day naini mabudi jaya. Oमफ्राय आङो दिनै दा फिसा पार्टी खालामनो नागिरदों स' जों आंनि पार्टी माबायदि जानानै थाङो आंनि स्पेशल डेआव माबोरै जानानै थाङो नोंथांमोना नायदो स' लेट्स गो I'm ready to birthday थांनोसै नोंसोर नायलांदो Sampai tayo. Ay, may mga ko din sana eh. Hi, lâu rồi đi party thế này. May kuno lang ada mabasa already. Panjangin bibir. Hindi. Thank you. See you soon. Thank you. Hah? Jangan lihat Mediyon. It's okay, don't worry. Thank you. It's okay. Sibuk senang. Mana video? Ang video lagas na. Dia nang sedang berdoa yang tidak kena. Deh, ay biar gabon ni pinaway sorry deh. Deh. Thank you. Thank you. Mana kasih alai? ओमफ्राय नै जोङो दा आंनि बार्थडे पार्टिया दा जागायजेननो नागिरबाय ओमफ्राय नै बे जाय केकखौ लादोंना बे केकखौ लानाय सिख्लायानो बे केकखौ बानायनानै आंनो गिफ्ट होनायमोन एक्चुअली बिथाङा दा बर' फिल्म इन्डास्ट्रियाव एबा सावथुन मुलुगाव दा जाखांफुबाय थानाय सासे गोदान एक्ट्रेस बिथांनिया भिडिअसफ्रा फ्राय मोनथामानो जाबाय एक्चुअली बिथाङा बयखौबो अनो ओमफ्राय आंखौबो अनो बिथाङा आंखौ बिराद मोजां लोगो सानो बेनि थाखायनो बे आंनो बे गिफ्टखौ होनायमोन आरो दा जोङो जागायजेनसिगोन नोंथांमोना आंनि बार्थडे पार्टिखौ माबायदि खालामना होदों एक्चुअली आंनि लोगोफोरानो आंनो पार्टिखौ खालामनानै होदों बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday to you Kurang tuh betul. Ay, kek kusuk panik tuh dia. ओमफ्राय नै बिथाङा सोम ब्रह्म बे आंनि बेस्ट फ्रेन्ड बे आंनो बिराद मोजां हेफाजाब होदों आरोना स' थेंक इउ स' माच
ओमफ्राय जोङो दा पार्टि खालामखांनानै फैबाय पार्टि खालामनायावहाय जानाय लोंनायफोरखौ आं भिडिअस लानो हास्लाबासै बिनि थाखायनो नोंथांमोना गाज्रि दा मोनसै ओमफ्राय आङो स्पेसियेलि थेंक इउ स' माच होनो सानो जोंनि असे बिदा बादि एबा आंनि असे बिदा बादि जोंनि आदा जिहुल बसुमतारीखौ आं रोजा रोजा साबायखर होनो सानो जे आंनि थाखाय बिराद गोबां खस्थ' खालामनो गोनां आंनि जानानै बार्थडेनि फैदों आंनि आदाया। लोगोफोरा आंनो अननानै जेसेबांखिनि गिफ्ट्स होबाय बेफोर आंनि गासिबो गिफ्ट्सफोर रोजा रोजा साबायखर बे आंनो जाय जाय होदों बे आंनि बार्थडेनि गिफ्ट्स आङो बेखौ दा बेखेवनोसै आरोना स' नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय बेखेवनानै नायनोसै माने नोंसोरबो नायलांदो आरोना आंखौ आंनि लोगोफोरा बेसेबां अनो एक्चुवेलि नोंसोरथ' गासिबो आंखौ अनखायो थेवब्लाबो आं नोंसोर दिन्थिजोबनोसै आरोना This one, thank you so much. बेखौ सोर होआमोन आं मिथिला ओमफ्राय दा नायगोन आं नैबेखौ आंनि फेभरेट चकलेट डेरी मिल्क थेंक इउ स' माच आंनि लोगोफोर आंनो बेखौ होआमोन थेंक इउ स' माच ओमफ्राय आं दा नायगोन नैबेखौ थेंक इउ स' माच आंनो भिडिअ नायनो थाखाय जिखियानो जाया मानो जों बेलेगखौ नायबावनो थाब नायनो आरोना मा भिडिअ गोलाव जागोन बेनिखायनो Thank you. बेखौ नायनि Oh, thank you so much. Bapak, मेथाइ जाग्रा मेथाइ किटकेट आं दाबो उन्दुदों ना आं किटकेट लोगोफोरा माने आंखौ दाबो उन्दै गथ' बायदिसो अनो लोगोफोरा Thank you so much. Oh, thank you. Daddy, thank you. Okay, thank you. So thank you so much guys आंखौ दे नोंथांमोना आंखौ एसेबां अनो नोंथांमोना आंनो दे एसेबां बुरजा गिफ्ट्स होफैदों माने थेंक इउ स' माच नोंसोर आंनि अननाया नोंसोरदि आंनि सायाव एसेबां अननाय दं आं बेखौ मिथिगौ बिनि थाखायनो नोंसोरखौ आङो रोजा रोजा साबायखर होयो थेंक इउ स' माच गाइस आं नोंसोरखौ थेंक इउ होनो थाखाय रावानो गैला दा मा होनबावनांगौ जिखियानो जाया मानो थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो आंनि बार्थडे पार्टिया दि मोजाङै जानो थांबाय आङो दा एक्चुअलि आङो बे भिडिअसखौ लानाया एसे लेट जाबाय आङो दाखालि बहुत बिजियाव दङमोन जे दिनखालि आंनि डेट माने आंनि बार्थडे 16 जुलाइमोन हो ओमफ्राय दा आङो दिनैहाय एसे लेट जाबाय बिनि थाखायनो गाज्रि मोननाङा ओमफ्राय दा थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय आंनि लोगोफोरनि थाखायबो रोजा रोजा साबायखर आंनो दि एफा मोजां गिफ्ट्स होबाय बेनि थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय गाइस